Mami nâng mèo đon cái này gặp với thầy nó chập ơi ba bé với nâng cứ gặp cứ sẽ khẳng nó gặp với thầy nó chập ơi nâng quay vàng này khóc ở đây là nâng quá rồi Pin mami yan. Ako na ko pinami. Nung nakita ni Manny ako gagawa sinito. Nung nakita ni Papa ako gagawa sinito. Ang sinutang na gusto sa mami. Nung sabi niya ko hindi. Ubod ko na yan. Ang kaming karna tayo. Kung saan itong nanglay niya lang siya ini. Nanglay naman. Piyong na piyo. Karna ni po yung tungay. Ko ang siya man. Ko ba man na kay nubo. Kon orus bay. Gaya kaya nanay. Kaya nanay. Kung saan ni makakang nanay. Gaw siya ba. Masang sago man ara. Nukuraw ko ba lawar ba mo bimay Nukuraw. Kaya hindi. Ima ano ko wala ima to kaya na live pa ba kaya na live bida bigazi man dong bibo man dong isno ko दा नों इखौ मायाव थांदों होनना सन्देह खालामो बबे दा जायगायाव आं बबेयाव थांदों जायखिजाया रङियाव दं गाव बेलेग मानसिनाव फन खालामदोंमोन नालाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो मबाइल नाम्बारखौ मोननानै कल खालामदोंमोन नाथाय गैया थांबाय मानसिया बे मानसिया माबानिफ्राय स्टेशनसिम दोनहैनानै 200 फैसा भारा होनानै हगारहरदो होननानै बुंदों माने बे टिना बसुमतारी होननाय ओमफ्राय दा नों जेरावखि थाया फैफिनजानो लुगैदों ना आं जेरावखि थाया गथ' सानैनि मोखांखौ नायना फैफिनजानो लुबैयो संगिता बसुमतारी फिसाजोआ साबेसे दंमोन फिसाला सासे फिसाजो सासे बलजों थांदो सासे फिसालानि नामा अनसुमा बसुमतारी फिसाजोनि नामा खमसे बसुमतारी नामा निजिनि होनांगौ गामिनि नामा बे जोंनि सिमोनसापरि उलुसापरि गोलैयो जायगाया न'खराव एसे दावराव जानायानो खाना थांदों आरो ना न'खराव एसे दावराव जानानै खारना थांदों मानसिया ना सानफ्रामबो खारगोन होनखाबाय थायोमोन नामा मानसिया बिदिनो बुङो बियो आं नोंदो थाया ओरै होननानै बुङोमोन बियो बा सन्देह खालामो नामा सोरबा मोजांफोर मोननाय आरोबाव सन्देहआव आंथ' मोजां मोननायनि माबानायखौ आं बिदि नुवाखैमोन मानसिखौ मा बुंनो सानबावो आरो मा बुंनो आङो दा आं जायखिजाया फैजानो लुगैयो जेराव दं बेयाव फैफिनजानो लुगैयो आं माने थाबैनो मोनसेयानो जाबायानो खबर गैयैखौलाय बिदिनो माने बबाव दं बबाव मा नागिरबाय आरोना जेरावबो फन खालामजोब्बाय नागिरबाय आंथ' आरो हारसिं मानसि बबेखि थांनो आफायाबो आरो बेमार जाबाय थायो नालाय ओंखायनो माने फनजों फन खालामनानै थाबाय आरो न'आव आं दाबो सुखुवा गथ'फोरनि मोखां दा गथ'आ बिमाखौ नागिरना गाबगोन ना गाबाखै गाबो एखनब्ला स्कुलाव थाङा उसुखुथु जाबाय थायो हराव उन्दुनायावबो बेलथायला बेलथायलि उन्दुनानै जखांला फैबाय थायो बिमा थाबालाय बिदि जायाखैमोन बेसे क्लासाव फरायो दा क्लास 2 फरायो सासेया 6आव फरायो ओमफ्राय दा बे गथ'नि मोखांखौ मा होनो बे गथ' थानानैबो बेलेगाव खाना दङ आरो ना मा बुङो आरोबाव दाथ' बेथ' गथ' सानै गोजो गारनानै बबेयाव दङ बबेयाव मायो बेखौ माने आं रिकुवेस्ट खालामो आरो थाबैनो फैजानो लुबैयो आरो आङो जायखिजाया बिहामजोआ न'आव फैथोसै फैनानै गथ'फोर दं न'आवथ' रावबो गैया आंबो मावबावनो हाया न'आव ओंखारफैबा मोजां मोनगौमोन दा जुमाय फेनाय फाजिनो थांदों आं बेसेबांबा सिन्था जाबाय बेनिफ्राय आरो ओइ फोथारबारियाव फख्रि नागिरहैबाय आं नागिरबाबो मोनहैयाखै मानसिफोरनाव सोंबाय आं दिनैनो बिहामजोआ थायाबा आं मोजां माने ओजोंहाय दोनहैनोसै मोजां रायज्लायनानै होनना बुंदोंमोन आं मा जादों मा बेरदों नायनि होनदोंमोन आं बिहामजोआबो आं जेबो जायाखै आंनावलाय मा जादोंखाय गगा मुगालाय मानो थांनो होननानैसो रायो दा मा खालामबावनो आं एसे नागिर मोनासै सासे मानसिनाव सोंहैबाय आं साबिथाला मारिबाय दं इयो जोंहानि आफि दंफैयो नामा दङबा खिथादो आङो मोजाङै मोजां रायज्लायनि आं जेबो खालामाना होननानै माने आं फिसाज्लाखौबो बुनो होआना बुनो होबाथ' आरो मा जागोनथाय गावनो दुफुं उथिना खारबाय थायो दा बेखौ आं मानसिफोरखौबो होनदोंमोन दा आरो सानसे मानि नेबाय थाबाय नागिरबाय थाबाय मोनासै बिलिफाङावसो ओइ उस्लानि न'आव सापुरियाव दोनहैनाय खोनाबाय दा आरो आं मोनफैबाय नै सिलि दिमुग मोनफैबाय आङो
आं माबाया आंखौ सुकुमारा दोनफैदों बाजै सोमस्रिया थाला मारिना दोनदों आंखौ होननानै सासे मानसि लोगोनि सिगाङाव खिथाहरबायनो फनाव बेसे सम जाखो गोमानाया मानसिया बेसे गोबाव जाखो गोमानाया सानबेसे जाखो गोमानाया जाबाय दे माबा मास मोनसेयानो जानोसै आरो मा बुंनो सानो बिहामजोखौ थाबैनो फैफिनजानो लुगैखायो थाबैनो फैथो अबेयावबो जेराव दं इयाव आरो सोरबाफोर नुदोबा खिथाहर दोनफै नांगौ आंनो बिहामजोखौ